बड'लेण्ड टाइगारा बि राजाखौ बुंनो थाखाय एसेबां पावार दंबा आदिबासिनि सायाव मानो नोङो एन्सार होआखै हा उरुबदिनि सायाव मानो एन्सार होआखै नोङो प्रमद बर' आरो बड'लेण्ड टाइगारा हारसा हिनजाव लानानै बोसोर बोसोर मानि थाखाय गावसिनि बियाव बिखुनजोनि न'आव थानायमोन बिनि कुइसन एन्सारखौ हो सोरबा मोजां मानसिया हारसा हिनजाव लादोंबाबो हरसे थानो थाखाय हाजार बार जिंगासियो नाथाय नोंसोरो सानैया हारसा हिनजाव लानानै नोंसोर हारसानि न'खराव बोसोर बोसोर थानाय मानसिया हारसानि गियान दं हानि दालाल खालामदोंबा खामनानै सोलिबाय था कम्पानियाव मावनानै सोलिदोंबा सोलिबाय था हिनजाव दालाल मावनानै सोलिदोंबा सोलिबाय था बड'लेण्ड टाइगारनि बुंनायखौ स्पष्ट आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा खोनाखाबाय बड'लेण्ड टाइगारा प्रमद बर'नि न'आव थानानै सोरबा रायजो राजानो सोरनोबा हानि दालाल मावनो थाखाय प्रमद बर'नि न'आव थानानै अधिकार होदों नामा सोरबा गेदेरमा रायजो राजाफोरखौ बबेबा लामानि थिखा अबा दालांनि थिखा होगोन होननानै दालाल मावदों नामा प्रमद बर'नि न'आव थानानै बड'लेण्ड टाइगारा हिनजावफोरनि सोरबा लिडारफोरनि थाखाय माबा मोनसे दालाल मावदों नामा नाथाय गुवाहाटियाव फैनानै जोंनि बायदाटाखौ नागिरफै सोरबा गाज्रि मानसिफोरा जोंखौ नुयोबा सोरबा बर' हिनजावफ्रा माबा मोनसे जुदि गाज्रि गुवाहाटियाव मावनानै थाफैयोबा जों बेखौ समाधान खालायनानै माखासे जों बर' रायजो राजाफोरनि माखासे बिसाराव जोङो सोरबाया हौवा गारनानै खारबोयो बेबायदिखौ जों नागिरना हरो सोरबा गुबुन माखासे गुबुन हारिनि रेस्टुरेन्टफ्राव जोंनि बर' सिख्लाफ्रा सानसे समाव गिलु फालु गुवाहाटियाव रेस्टुरेन्टआव अबेबा दाबायाव गाज्रि माखासे फालांगि खालायनाया गुवाहाटियाव थानाय एक्सएनडिपिफोरनि थाखाय दिनै नागिरबाबो मोननाय नङा दिनै गुवाहाटिनि माखासे रेस्टुरेन्ट दाबायाव गाज्रि फालांगि मावग्रा बर' हिनजावफोरा दिनै मानि थाखाय जोबस्रांलांखो एक्सएनडिपिफोरनि थाखाय जोबस्रांलांबाय आरो माखासे दिनै गुवाहाटियाव एक्सएनडिपिफोरा मा हा समाधान खालायो नों फैनानै माखासे रायजो राजाफोरनाव सोंफै गुबुन हारिफ्रा बर'फोरनि हाखौ दादागिरि खालायनानै सेनानै लानाय सोरबा सेजानाय न'खरजों जों गसंहैयो बड'लेण्ड टाइगार नों बायदि प्रमद बर'नि न'आव थानानै दालाल खामानि जों मावनानै जायाखै सानसे समाव जों गुवाहाटियाव बा आं ना गोरान फाननानै आं जादों बड'लेण्ड टाइगार आं बायदि नों ना गोरान फाननानै गुवाहाटियाव जानो हागोन नामा सानसे समाव गुवाहाटियाव आं ना गोरान फाननानै सानसे समाव न'खर सोलिदोंमोन बड'लेण्ड टाइगार सोरखौबा दालाल खालायनानै जों जायाखै नाथाय जों अबेबा गुवाहाटियाव गुबुन हारिनि रेस्टुरेन्ट दाबा बर' सिख्लाफ्रा सानसे समाव देहा फालांगि फानग्राफ्रा एक्सएनडिपिफोरनि थाखाय जोबस्रांदों गुबुन हारिफ्रा बर'फोरनि हा सेनाया एक्सएनडिपिफोरनि दारै जोबस्रांदों बुजिबाय बड'लेण्ड टाइगार मा बाथ्रा बुंदोंलाय सोरबा बर' सेंग्राफ्रा अबेबा कम्पानिफ्राव गुवाहाटियाव लेबार नायनो थाखाय दिनै सासेबो लेबार माखासे नायनो थाखाय सदारबो मोना गुवाहाटि बायदियाव बेबायदियाव जोङो सानसे समाव एक्सएनडिपिफ्रा बर' सेंग्राफ्राबो सदार मोननांगौ होननानै माखासे कम्पानिफ्राव दाबि खालायबोदों जों बुजिबाय बड'लेण्ड टाइगार नाथाय साफा सानै जायफोर कम्पानि मालिकफोरनिफ्राय लेबार नायग्रा मोनदों नाथाय बिथांमोना सोरनिबा हाखौ लानानै सोरनिबा हाखौ दाम खमाव लानानै जायफोर हा मालिकनि फिसाला सोरबा हा मालिकनि माहाजोनफ्रा लेबार नायग्रा साफा सानै 10,000 8,000 दरमानि थाखाय लेबार नायग्रा मोनदों नाथाय जायफोर कम्पानि गिदिर गुवाहाटियाव लेबार नायग्रा बिथांमोना गुबुन हारि गोजा जोंनि बर' सेंग्राफ्रा मोनाखै बिनि थाखाय जों माथो होबोदों बड'लेण्ड टाइगार गुवाहाटियाव फैनानै जोंनि बायदाटाखौ सोंफै जाय जेन हाबा खालामनो गोसो खालामबाय था सोरहाबा गोसो दङ खाब्रै खाबा हिनजाव हाबा खालामगोन सोरहाबा गोसो गैया खासेबो हाबा खालामा ओरैनो थैलांगोन बि राजा दा नोंखौ बबे एबसु अफिसाव लांनानै मा खालामदोंमोन बेखौबो आं मिथिया बायदाटाखौ होदों बरिया मानसिया थैनायनि सिगां गासैबो जोनोमनि उनाव बायदाटाखौ होनाया बा मोनथिजानाया मोजां बि राजाया मा खामानि मावबोदों बेखौ मोनथिनाया मोजां आं स्पष्ट आङो फोरमायो दिनैनि समाव बि राजाया आबसु अफिसाव मानि थाखाय लेंहरजादोंमोन बा लांजादोंमोन आं स्पष्ट आं क्लियार होयो गुफुर हालामाव बोसोरब्रै बोसोरबानि सिगां बा 6 बोसोरनि सिगां 6 बोसोरसो जानो हागौ जेब्ला सासे बेंक मेनेजारा क'क्राझारनिफ्राय माखासे गाज्रि रेकर्ड मावनायनि थाखाय क'क्राझारनिफ्राय गुफुराव ट्रेन्सफार हरजायो बेंक मेनेजारा आरो गुफुर हालामाव फैनानै केसिसि लनखौ माबोरै खालामो बर' सिख्लाया गावजों मोदोम बुजावबासो गावजों माखासे पार्टि खालायबासो गावजों टाइम पास खालायबासो लनखौ मोनो बेबायदि समाव सानसेखालि
जोंनि एक्स एन डि बि सेंग्राफ्रा सानैसोआ गासैबो गुफुरनि एक्स एन डि बिफ्रा नङा सानैसो एक्स एन डि बिफ्रा बर' हिन्जावफोरजों आरो बेंक मेनेजारजों मोनाबिलि समाव एखे लोगो बिथांमोनजों माखासे पार्टि खालायनायाव मानो थाखाय बर' हिन्जावजों बेबायदि माखासे लनखौबो बर' हिन्जावफ्रा पार्टि खालायबासो लनखौ मोनो आरो गावजों माखासे देहानि सोलेर गेलेबासो लनखौ मोनो बेबायदि समाव सुबिदा लानानै जोंनि एक्स एन डि बि सेंग्रा सानैसो हमनानै जेब्ला बिथांमोनखौ एखे लोगो दोननानै आंखौ फन खालायो फन खालायनायनि उनाव आंनि हेफाजाब बिथांमोना आंखौ खावलायो नोंथाङा एसे थानायाव रायलायना हो अब्ला आङो गुफुर थानानि एसटिपिअजों आं रायलायो गुफुर थानानि एसटिपिअ आं रायलायनायाव जेब्ला बुङो बिथांखौ थानासिम लाबो अब्ला थानानि मानसिया थानासिम लेंहरनायाव जेब्ला बिथांखौ लायनो थाङो आङो थानासिम अब्ला बेंक मेनेजारा बुङो आंखौ थानासिम दा गथाय आंखौ माखासे फोसावनाङा मानो होनोबा नोंथांमोना जेरै हायो आंखौ सिक्रेटलि आंखौ नोंसोर समाधान खालायनानै आंखौ बिनिफ्रायनो हगार हर बेबायदि समाव माखासे जोंनि एक्स एन डि बिनि सेंग्रा सानैसो दंमोन आरो माखासे बे हिन्जाव सानैसोनि गेजेराव 1 लाख ना 1.5 लाख थाखा होलाङो बेंक मेनेजारा गावखौ थानासिम दालां होननानै गावखौ माने बे जायगानिफ्रायनो समाधान खालायनायनि थाखाय 1 लाख ना 1.5 लाख थाखा होलाङो बिनि उनाव थानायाव खिथाहरो सार थानासिम थाङा होननानै अब्ला थानानि मानसिया बुंहरो एसटिपिअ सारा नोंथांमोना जुदि समाधान खालायलायनो हादोंबालाय नोंथांमोना जेबो नङा दे नोंसोर हगारलायदो बिनि उनाव माखासे सानसे ना साननैनि उनाव माखासे सानैसो आबसुफ्रा गासैबो गुफुर खालामनि आबसुफ्रा नङा सानैसो आबसुनि मानसिफ्रा माखासे लन नागिरनो थाङो बेंक मेनेजारनिसिम साफा सानै एबा बर'फोरनो लनखौ होला मेनेजारा बे दायनि थाखाय आंखौ मानो थाखाय बेबायदि नोंसोर हमखो बर' हिन्जावजों एखे लोगो पार्टि खालायनायाव आंखौ मानो नोंसोर बेबायदि हमखो होननानै बर'फोरनो लनखौनो होला केसिसि लनखौनो होला बिनि उनाव माखासे आबसुफ्रा सोंनाय फिननाय खालायनो थाखाय बे हिन्जावफोरखौबो लेंहरदोंमोन आरो आंनि बे सानैसो लोगोखौबो लेंहरदोंमोन बिथांमोना माखासे आबसुनि सानैसोजों माखासे थरखा थरखि खोथा जालायनानै खोथाया बेलेग गिदिर जालाङो खोथाया बिनि उनाव माखासे बे दायनि अनगायै आरो बेलेग थेर फाथिलायनाय जायो आबसुफोरजों सानैसो एक्स एन डि बिफ्रा गासैबो गुफुरनि एक्स एन डि बिफ्रा नङा सानैसो एक्स एन डि बिफ्रा बिनि उनाव माखासे जुगुमलायनायनि उनाव आबसुफ्रा केसखौ एसे बोरैबा लांनो गोनां जायो बिनि थाखाय आं खावलायो सोरबा गुबुन हारिया बर' हिन्जावफ्रा गावनि देहा सोलेरखौ बेंक मेनेजारनो होयोबासो लन मोनो सोरबा बर' हिन्जावफ्रा बेंक मेनेजारजों पार्टि खालायोबासो लनखौ मोनो सानैसो आबसुनि मानसिफ्रा बेबायदि हमनायनि थाखाय गाज्रि मोननायनि उनाव माखासे केसा गिदिर जानायनि उनाव बे आवलाय होननायखौ पानिस होयो बिनि उनाव आंखौ लेंहरो आरो आंनि लोगोफोरखौ लेंहरनानै माखासे स्पस्ट बोरै बोरै जादों होननानै आंनाव सोङो आङो गासैबो क्लियार होयो फारसेनिफ्राय बोरै जानाय आङो खिथालांखाबाय फार्स्ट टाइमाव जोंनि सानैसो एक्स एन डि बिफ्रा बेंक मेनेजारजों आरो सानैसो बर' हिन्जावफोरजों हरनि समाव पार्टि खालायबाय थानायाव हमनो मोननानै जेब्ला थानायाव गथायनो नागिरनायाव बेंक मेनेजारा गावखौ थानासिम दालां होननानै माखासेया एसे रां होनानै बिनिफ्रायनो समाधान खालायनानै थाङो बिनि उनाव माखासे सानैसो आबसुनि मानसिफ्रा रागा जोंनानै बेबायदि माखासे जोंनि सायाव बेलेग गाज्रि माखासे लांनो नागिरदोंमोन नाथाय आङो आबसु अफिसनि थांनायनि उनाव माखासे गासैबो गुफुर हालामनि आबसुफ्रा सावरायलायनानै माखासे केसखौ जोंनि सायाव माखासे सावरायलायनानै गोरोन्थिया बयनाबो जाखायो सोरबा गुबुन हारिया बर' हिन्जावनि सायाव माखासे गाज्रि लामा नोजोर लानायाव सोरबा एक्स एन डि बिनि सेंग्राफ्रा हमनायाव जुदि आबसुआ गाज्रिसो उल्थासो खालायोबा उल्थासो पानिस होयोबा जाथिनि खामानि मावनाया अबे मोनसेया बर' हिन्जावखौ गुबुन हारिया माखासे देहा सोलेर मोनोबासो लन होयो आरो बिनि उनाव एक्स एन डि बिफ्रा बिनि सायाव माखासे खिथेर देखायनो थाखाय गुबुन हारिनि सेंग्राखौ हमनायाव बा बेंक मेनेजारखौ हमनायाव आबसुफ्रा गोरोन्थि साननानै लायो नाथाय बे दायनि थाखाय आबसुफ्रा गोरोन्थि सानाखैमोन नाथाय माखासे जुगुमलायनाय जायो एक्स एन डि बिनि सानैसो सेंग्राजों आबसुफोरजों बुजिबाय बड'लेण्ड टाइगार नाथाय सानैसो आबसुनि गासैबो गुफुर हालामनि आबसुफ्रा नङा बि राजानावबो बिथांमोनजों माखासे बे दायाव एसे थादेरनायखाय हेफाजाब खालायनायनि थाखाय बि राजानाव फाइन बिदोंमोन 10,000 नामा आं मानो होनो जाय गुबुन हारिया बर' हिन्जावा मोदोम सोलेर होबासो लन मोनो बेखौ होबथानाया माबा मोनसे दाय जायो नामा बिनि थाखाय माबा मोनसे फाइन लानाया अब्ला जों गुबुन हारिनिफ्राय जाय एक्स एन डि बिनि सानैसोआ फाइन लाबाय अब्ला गावनि हारिनिफ्राय बि राजानिफ्राय सानैसो आबसुनि सेंग्राफ्रा फाइन बरिनो बा फाइन बिनाया बियो बेसेबां गनायथाव
बड'लेण्ड टाइगार बेसेबां गनायथाव बेखौ स्पष्ट होलाय नोङो बेखौ स्पष्ट हो नोङो सानैसो गासैबो आबसुआ नङा सानैसो आबसुफ्रा बिनि सायाव माखासे दायखौ गिदिराव लाङाखैमोन नाथाय थेर फाथिनायनि उनावसो बे आंनि लोगोआ थेर फाथिनायनि उनावसो केसखौ एसे बोरैबा लांनानै माखासे बिथाङा पार्सनेलि माखासे एटेक जायो नाथाय बि राजाया बे केसनि थाखाय दायनिगिरि नङामोन आरो जायफोर सानैसो एक्सन डिबिफ्राबो दायनिगिरि नङामोन नाथाय नोंसोरो सानैसो लिडारफ्रा बेबायदि आखु थायोबा जाय गुबुन हारिया बर' हिन्जावनि सायाव सोबख'ग्राखौ जुदि हमोबा माखासे प्रटेक्ट होयोबा नोंसोरो गाज्रि मोनो नों इसिबां दादागिरिबा मानो बे आदिबासिखौ दम होआखै ग्रुप डेखौ माने स्पष्ट बुंनो हायाखै नों इसिबां जुदि नोङो टाइगारबा इसिबां नों हिर'बा आदिबासिनि सायाव नों मानो फंसेबो बाथ्रा बुङाखै एसेबां नोङो ग्रुप डेनि सायाव मानो फंसे बाथ्रा बुङाखै बड'लेण्ड टाइगार नोंथाङा प्रमद बर' सारनि एगेन्स्टै गोबां भिडिअ बानायो प्रमद बर' सार बायदि मोजां मानसि पलिटिकेल लिडाराव आं नुफेराखै बाप बड'लेण्ड टाइगारा मा बुंदों प्रमद बर'निफ्राय देरसिन एक्सन डिबियाव फरायनाय गैयामोन नामा प्रमद बर'निफ्राय गोरोंसिन मानसि गैयामोन नामा एक्सन डिबियाव मा बाथ्रा बुंनो फैदों नोङो बड'लेण्ड टाइगार प्रमद बर'आ फैनायनि उनाव जाथिया बेसेबां लोरजिया जानो हमदों प्रमद बर'नि आखला जेब्ला आबसुआव हाबैनि सिगां बिथाङा मा दाय मावबोदोंमोन बिनि बायडाटाखौ जों होआखै बड'लेण्ड टाइगार जेब्ला प्रमद बर'आ आबसुनि बिबान लायै समाव बा आबसुआव थाङैनि सिगां प्रमद बर'आ मा मावोमोन गामियाव थानानै बिनि आखल आखुआ मामोन जों मोनथिया नामा बिनि बायडाटाखौ नाथाय जोंबो गाज्रि मानसि जोंबो जोबोद गाज्रि मानसिमोन एनडिबि आफादाव हाबैनि सिगां जोंबो मालायनि नारें खावोमोन सोरनिबा जों लामा सामायाव दाउ नुयोबा लबारजों गावनानै जों सावजायोमोन जोंबो गाज्रि मानसिमोन मालायनि फुख्रिफ्राव जोंबो बारसोमनानै जबरदस्ति जोंबो मालायनि फुख्रियाव जोंबो दुगैसोमोमोन एक्स एनडिबियाव थांनायनि उनाव गामियाव सिखावआनो जा गुन्दायानो जा फाग्लायानो जा एक्स एनडिबियाव जेब्ला एनडिबि आफादाव हाबो अब्ला गोदान जोनोम गुलि अरनानै जोनोम लाफिननो गोनां जायो गामियाव सिखावबाबो गुन्दाबाबो गोदान जोनोम जाय मानसिया एक्स एनडिबिनि सोरबा नोंनो बि राजानि बायडाटाखौ हरदोंबा आसलि बायडाटाखौ आंनिखौ हरदोंबा आसल एक्स एनडिबि नङा नङा सोरबा आबसुनि साफा सानै जुदि नोंनो आंनि बायडाटाखौ हरदोंबा बिथाङा आसलि आबसुनि मानसि नङा नङा बड'लेण्ड टाइगार जेब्ला नोङो आबसुआव दंमोन अब्ला नोङो माखासे गोरोन्थि मावनायनि थाखाय नोङो आबसुजों हुरुन जादों नाथाय जोङो एक्स एनडिबियाव थानाय समाव जोङो हुरुन जायाखै बुजिबाय बड'लेण्ड टाइगार गोदान जोनोम जि बुस्थुखौ जों गामियाव मालायनि जोङो नारें खावनानै जादोंमोन दाउफोरखौ मालाबा लबारजों गावनानै सावजायोमोन बेफोरबायदि जों माखासे गामियाव थानाय समाव गोरोन्थि दायफोरखौ एक्स एनडिबियाव थाङोब्ला बेफोरो निखेट बेफोरखौ जालदाब गामियाव नों मागोन गोदान जोनोम लाफिननो गोनां जायो एक्स एनडिबियाव थाङोबा बुजिबाय बड'लेण्ड टाइगार नाथाय नों बेखौ होनो हागोन ना हाया प्रमद बर'आ आबसुआव थाङै समाव मा दाय मावबोदोंमोन गामियाव बेखौ नों स्पष्ट होनो हागोन ना हाया प्रमद बर'आ आबसुआव थाङै समाव मा गोरोन्थि मावदोंमोन बेखौ नों होनो हागोन ना हाया नाथाय जों होनो हायो नाथाय जोङो सासे गेदेरमा दैदेनगिरिखौ जोङो होआ बड'लेण्ड टाइगार बुजिबाय जों होआ जाय मानसिया बि राजानि माखासे बायडाटा हरदों नंगौ एक्स एनडिबियाव थाङै समाव जों गाज्रि मानसिमोन एक्स एनडिबियाव हाबनायनि उनाव जोङो गासैबो गामिनि दुस्थुआ जोङो गासिबखौबो जों गारनो गोनां जादों गोदान जोनोम एक्स एनडिबियाव हाबोबा गोदान जोनोम लानो गोनां जायो गुलि अरनानै दिनैनिफ्राय आङो फिन एनडिबि आफादाव गोदान जोनोम लाबाय मोनफ्रोमबो आखल आखु आं दिनैनिफ्राय नागारनानै गोदान एक्स एनडिबिनि संबिजित बायदि आङो मानिनानै सोलिलांगोन होननानै गुलि अरनानै माखासे खामानिखौ मावनो गोनां जायो बड'लेण्ड टाइगार नोङो दिनै मा बुंनो सानदों माखासे प्रमद बर'आ बेसेबां क्लियार मानसि बेसेबां स्पष्ट मानसि दुनियानि थगायसुला मानसि एक्स एनडिबियाव गोरों मानसि गैयामोन नामा जोङो सानसे समाव जोङो गेदेर गोलावफोरनिफ्राय जों खोनाबोदों जेब्ला हाग्रामा महिलारिया बिलटिनि एकर्ड खालायनो थांदोंमोन बेबायदि समाव गासैबो आबसुआ नङा साफा सानै आबसुनि लिडारफ्रा आबसुनि संबिजित बायदि नङा आबसुनि माखासे संबिधान बायदि नङा आबसुनि संबिजिराव गैया दे सोरबा बिलटिनि एकर्डआव बिथांमोननि गादिखौ सेनानै ला होननानै आबसुनि संबिजिराव गैया एक्स एनडिबिफोरनि माखासे गादिखौ
आबसुनि मानसिया सेनानै लानांगौ होननानै आबसुनि संबिजिराव गैया बुजिबाय बड'लेण्ड टाइगार नाथाय सानसे समाव हाग्रामा महिलारिनि जायगाखौबो आबसुफ्रा सेनानै लानो नागिरदोंमोन साफा सानै लिडारफ्रा गासैबो आबसुआ नङा आरो दिनै फिनै हाग्रामा महिलारिखौ हायासै एक्स एनडिबिफोरखौ दिनै क्लियार खालायबाय एक्स एनडिबिफोरनि सोमावसारनाय एक्स एनडिबिफोरनि खामानि मावबोनाय रायजो राजाफोरनि माखासे हेफाजाब होबोनायखौ दिनै जिर' खालायग्राया सोर प्रमद बर' सोरबा आबसुनि मानसिफ्रा सानाखैमोन एक्स एनडिबिनि जायगाखौ सेनो खस्थ' खालायनायखौ जों सेनानै लानो होननानै सोरबा आबसुनि लिडारफ्रा आबसुनि माखासे दैदेनगिरिफ्रा साफ्रोमबो आबसुनि बिथांमोना मालाबा बेबायदि सानाखैमोन नाथाय प्रमद बर'नि गोसोआ बेसेबां गाज्रि गोसो दिनै बै समनि माखासे हाग्रामा महिलारिखौ बानायनो नागिरनायखौ दिनै एक्स एनडिबिनि एकर्डनि उनाव दिनै क्लियार खालायना होबाय जि बुस्थुखौ दिनै एक्स एनडिबियासो सरकारखौ सालायनांगौमोन बेबायदि समाव दिनै प्रमद बर'आ मानो जायगाखौ सेनानै लाखो नों बेखौ बुंनो हागोन ना बेखौ बुंनो हागोन ना हाया शान्ति फैबाय शान्ति सोरनि नाजानायाव प्रमद बर' सारनि नाजानायाव नेलसन मेन्डेलाया 27 बोसोर जेल जानो गोनां जादोंमोन सोरनि जारिमिन बुंदोंलाय सोरनि जारिमिन बुंदों नोङो बिनि जारिमिनखौनो स्पष्ट बुजियो नामा साफ्रोमबो एक्स एनडिबिनि सोरबा रिटायार्ड डिसार्ज लानाय हिनजावफ्रा खस्थ' खालायबोदोंमोन बुजिबाय बेफोरखौ दिनै प्रमद बर'आ सोरबा सन्मान होनो मालाबा समाव आर'नाइ सोनो थाखाय सोरबा एक्स एनडिबिनि रिटायार लानाय डिसार्ज लानायखौ सोरबा थांदों नामा मा बाथ्रा बुंनो फैदों नोङो नेलसन मेन्डेलानि खोथा बुंनो फैदों बिनि जिउ जारिमिनखौ नोङो बुंनो फैदों बिनि हिनजावा बेसेबां सेक्रिफाइस खालायबोदोंमोन थिग एक्स एनडिबिफोरनि सोरबा सिनियर जुनियरफोरनि हिनजावफ्राबो गुबुन गुबुन रायजोआव खस्थ' खालायबोदोंमोन बेफोरनि जिउ जारिमिनखौ बुङोबा गासैखौबो बुंनाया मोजां मास मोनसे नोङो 30 केजि नोङो बिखुङाव थफ्ला लानानै थाबायनो हागोन ना हाया हाजोआव आखायाव नोङो AK-47 लानानै थाबायनो हागोन ना हाया सिगां माखासे बिर जोहोलावफोरनि माखासे जारिमिनखौ बुंनो फैयोबा बिखुङाव थफ्ला लागोर आरो आखायाव 5 केजि अजन लानानै थाबायगोर बिनि उनाव माखासे खोथाखौ बुंनो फै एक्स एनडिबिनि सोमावसारनायाव बिर जोहोलावनि सन्मानखौ दिनै सोर होयो आबसुनि सानसे समाव सोमावसारबोनायाव सोर सन्मान होयो एक्स बिल्टिफोरनि सोमावसारनायाव सोर सन्मान होबोयो मालाबाबो रावबो सन्मान होबोआखै सन्मान होदोंना मोनबैसे बर'नि माखासे लाइब्रेरियाव बोरला लानानै लावथि लानानै थुंग्रि लानानै आबसुफ्रा सानसे समाव माखासे आन्दालन होबोदोंमोन बेफोरनि जारिमिना बहा दं अबे लाइब्रेरियाव दं एक्स एनडिबिनि गुबुन गुबुन रायजोआव गावनि गथ'खौ बानानै गावनि थफ्लाखौ लानानै गुबुन गुबुन हाजो हाला गुबुन रायजोआव हाजो गाखोनानै ओंखाम मोनजाया अखा बांखा सान्दुं अखा खस्थ' खालायबोनायनि जिउ जारिमिनखौ अबे लाइब्रेरियाव दोनदों बिल्टिफोरनि माखासे जिउ जारिमिनखौ सोरबा रान्दि जानाय सोरबा माबा मोनसे जानाय बेफोरनि माखासे जारिमिनखौ बहा दोनदों बड'लेण्ड टाइगार प्रमद बर'नि न'आव मोनबैसे बिजाब दं आबसुनि सोमावसारनायाव साबैसे रान्दि जानाय साबैसे आखाइ गैयै साबैसे आथिं गैयै साबैसे न'खरनि लोरजिया बेफोरनि माखासे मुंफ्रा प्रमद बर'नि न'आव दंना गैया बड'लेण्ड टाइगार बेखौ बुंनो हागोन ना हाया नों नाथाय जोङो खोनायो सम सम आबसुनि सोमावसारबोनाय जायफोर आबसुनि बिबान लाबोनाय जायफोर गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ प्रमद बर'आ सावरायनो थाखाय सम होआ माखासे बर' रायजो राजाफोरखौ सम होआ बड'लेण्ड टाइगार बुजिबाय नों मा बुंनो फैदों नेलसन मेन्डेलानि माखासे जिउ जारिमिनखौ नों बुंनो फैदों बिथांमोननि जायगायाव जोहोलाव होननानै बुङोबा दिनै सन्मान होयो नाथाय दिनै एक्स एनडिबि होनबानो दिनै लामानिफ्राय सोरबा बायदिया नायख्लेंनानै थाङो बै समनि आबसुनि सोमावसारनाय सोरबा गेदेरमा दैदेनगिरि होनना बुङोबा दानि साफा सानै माखासे मानसिफ्रा नायख्लेंनानै थाङो सोरबा बिल्टिनि माखासे एक्स बिल्टिनि मानसिफोरखौ नुयोबा नायख्लेंनानै थाङो बेफोरखौ नोङो इउनिटि खालायनो हागोन ना हाया बड'लेण्ड टाइगार अबेनि बे प्रमद बर'नि माखासे जारिमिन बुंनो फैदों प्रमद बर'नि जारिमिनखौ बुङोबा नोङो प्रमद बर'आ आबसुआव बिबान लायैनि समाव आबसुआव हाबैनि सिगां बिनि जिउ जारिमिनखौ नों बुंलाय बिनि जिउ जारिमिनखौ बुंलाय सोरबा हारसा हिनजाव लायोबा मास मोनसे मास मोननै थानाय रेकर्ड गैया गावनि बिहाव बिखुनजोनि न'आव नाथाय नोंसोर सानैया
बोसोर बोसोर हारसाफोरनि न'आव थानानै हारसा आखलखौ नोंसोर लादों बुजिबाय बड'लेण्ड टाइगार प्रमद बर'खौनो होन बड'लेण्ड टाइगारखौनो होन हो नोंसोरो एसेबां गोरोंबा मानो बर' हिन्जाव लायाखै हो हारसा न'खराव थानानै नों बोसोर बोसोर थानाय मानसि जाय मानसिया मोजां मानसि हारसा हिन्जाव लादों बिथांमोना मालाबाबो हर थानो थाखाय हाजारबार सिन्था खालायो नाथाय नोंसोरो नोंसिनि बिहाव बिखुनजोनि न'आव नोंसोरो बोसोर बोसोर थानाय मानसि नोंसिनि आखला हारसा आखल दं बड'लेण्ड टाइगार